जोखोलाय देलाय hey आरो बब्रा दे hey होनलायब्रा hey हाय गाइस खुलुमबाय जोंनि बिएम सोदाब चेनेलखौ नायगिरि अनसायगिरि गासैखौबो रायजो राजाफोर डनेसन होग्राफोर नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आं मुस्रि प्रकाश नार्जारिया खुलुमनानै बरायनाय थाबाय आं दंफैयो दायो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खासिखुत्रा जों खेबसे भिडिअ बानायदोंमोन नङा होमबा रायजो राजाफोर डनेसननिबो भिडिअ बानायदोंमोन बे हिन्जावसानि थाखाय बिथाङा जाबाय स्पर्ट्स गार्ल बियो गेलेयोमोन फुटबल जोनाय माबानाय नांदोंमोन स' बेखौ फाहामनो थाखाय जों डनेसन बिनानैबो होदोंमोन आरो लोगोसे बेयावहाय जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' साराबो नुजाथि फैलायदोंमोन स' हालोदा माबायदि जाना दं आं बेखौ नायफैनो थाखाय दायो फैदों खबरा माबोरै आं बेलेग जायगायाव थांदोंमोन ओमफ्राय बेवहायनो आं बिथांनि न'खरावहाय हाबलांनो होननानै दसे माबायदि जाना दङ जाय सुबुंखौ जों मदद खालामदों बै सुबुंनि देहाया माबायदि जाना दं जों बेखौबो एसे नायनांगोन नङा होमबा खाथियाव फैदोंब्ला जेला नङा होमबा स' बिनि थाखायनो आं मा खालामबाय फैबाय नालाय आङो हाबलांसै होननानै दायो आङो हाबलांनो नागिरबाय आं कल खालामबाय नानि माबोरै खबरा होनबाय आदा मोजाङै दं होनबाय ओमफ्राय आं नोंसिनाव थांगासिनो दं होनबाय आरोना बियो ओमफ्राय दे होमबालाय फैबानो जाबाय होनहरबाय डाइरेक्टलि ओमफ्राय आं दा बिसिनाव थांनो नागिरनायनि खारना जाबाय बे नानिनि देहाया माबायदि दङ माबायदि जाना दङ हालोदा माबायदि नङा होमबा स' बिथांनो माखासे हस्पिटालाव थांनानै फाहामथाय होनो थाखाय माखासे बिटिआर गभार्नमेन्टनिफ्राय माबा होदों नङा होमबा अनसुंथाइ एसे जि हायो होदोंमोन ओमफ्राय दा बिथांनि देहाया माबायदि जाना दङ फाहामथाय मानो होनबा बेसेबांबा गोबाव जाबायमोन फाहामबाबो हायाखैमोन बेमारा बारा जाथारबाय बारानिफ्राय बारा जालांबायमोन दै जुदि बै समाव जुदि फाहामामोनब्ला जाखानाय नङामोन बिथाङा फाहामनो माने बारायलांबाय थासिगोन आरोना ओरैबायदि कन्डिसनसिम सहैबायमोन माने जायनि जाहोनाव सानै आदैमोन मादैमोनहा बिथांमोना कल खालामनानै बेखौ जगाजग खालामना होदों बिफानि आथिङाबो थोंसेया लहा आइरन सोनायसै दै बेलाय न'आ बैनो नै मोनबाय दालां मोनबाय ओमफ्राय जों नैबे न'आ ओमफ्राय जों गारिखौ बै बिजोराव दोननोसै नामाथाय नै बिजोरावनो दोनसै गारिखौ नै बिजोरावनो दोनसै स' गाइस भारा गारिखौ बेयाव दोनलायबाय भारासो गारिया ओमफ्राय लक मारिबाय ओमफ्राय नै जोंना माबा बिनानाव रैसुमैनि न'आ बेयाव फैफिनबाय जोङो आं दिनैजों बेवहाय खेबब्रै ना खेबथाम जासिगोनदां खेबथाम नायदो नङा नानिखौ आं बुंहरखादोंमोन आं फैगासिनो दं होननानै ओमफ्राय दा दं नामाथाय नानिया नानि रैसुमै आं फैबायथ' हा दरजा मारिनानै दोनदों दा जों थांगासिनो दं आरोना गारिखौ बैयाव दोनदों दे खेदा बेनो माबोरै खबरा मोजां ना नोंसा आब' नालाय थाबायनो हाबाय नोङो बा मालाय हा फिल्डआव प्रेक्टिस खालामहैदों बाब नोङो गेलेनो हाफिनबाय बा मालाय नै रैसुमैया हामबाय ओमफ्राय बोरै गोदोनानिया नोंना नोंलाय अबे एसेल'सै नै हामजोब्बायानो नै अके मोजां जिउ मोनफिननाय बायदि मोनलायबायना नोङो रायजो राजाफोर जों नैलाय नानि रैसुमैखौ लोगो मोनबाय थाबायनोबो हालायलायबाय नायदो सिगांथ' थाबायनो हायामोन आयु जोखोलाय देलाय आरो बब्रा दे होनलायब्रा आथिङा माबाजोंनो हाथारो एसे दंबावो ना गेलेबाय था प्रेक्टिस खालामबाय था ओमफ्राय हामथारगोन नङा होनबा ओमफ्राय मा बुट जुथाफोर गैया माजोंथो गेलेहैदों बेनो जुथायानो ना बुटआ ओमफ्राय नोङो बुट गेलेयामोन नालाय बल गेलेयामोन गेलेयो ओमफ्राय दाना बांद्राय बेलेन्स थाला मा प्रेक्टिस खालामबाय थाबावनांगोनब्रा नोङो माने नोङो सिगाङाव जेरै नोङो गेलेयोमोन ना ओमफ्राय दा नों जुदि प्रेक्टिस खालामफिनबाय थायोब्ला बे सिगांनि जिखिनि पावार दंमोन
बे फैफिनगोन आरोना आं दा बेयाव फैनायनि खारना मिथिबायना रायजो राजाफोर जा नानिखौ माने नायनो थाखाय बेवहाय फैदों बिकज अफ माने जों बिथांखौ बै समावहाय माबायदि हालोदाव नुदों दा माबायदि हालोदाव नुदोंखो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेवहाय जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा फैदोंमोन नङा होमबा बिथाङाबो मदद खालामदों ना ओमफ्राय आरो लोगोसे जों बेवहाय बे मादै मा नाममोनलाय सानै दालाय बिसोर आंखौ लाबोदोंमोन ना नोंसिनि न'खरनि जायोना बे मानसिया नामखौ नोंसोर बावबायना नोंसिनि न'खरनि बेखौनो बावगुलायलायो दाख्लै थांदोंमोन बे मादैया जोंनियावबो थांदोंमोन ओमफ्राय बावबाय आंबो नामखौनो ओमफ्राय जिखियानो हक माने जिखिनि थांखि लानायनि नोंथांमोना बे नानिखौ मदद खालामदोंमोन डनेसन बा जि एसे हरदोंमोन बिथांमोनखौ मा बुंनो सानो नोङो थेंक इउ गोजोननाय थाबाय नङा होमबा मदद होनायनि थाखाय ओमफ्राय आरो बेखौ मोजां नायफिनबाव दै बारा जाफिननो हाफिनगौ नङा होमबा एसे थाल लाफिनबाव ओमफ्राय प्रेक्टिस खालामबाय था सौफिनिफ्राय जानाय लोंनायफ्रा एसे हुसियार जानला मोनला बेदरफोर माबा माबि जानला मोनला मोनजादोंना जालाबायना मिथिबाय अमा बेदरजों बयलारजों जानाङा जायखौ मोनजाया जानाङा मिथिबायना ओमफ्राय जायखौ मोनजायो बेखौ जाबानो जाबाय ओमफ्राय जायखौ मोनजाया बेखौ जानाङा गाइखेरबो मोनजायो नामा गाइखेर मोनलोङो ना दे जिखियानो हक आं बिराद गोसोआ गोजोननाय मोनबाय नोंसा मामि पापायालाय आइया आफाया दखान होयोना बिसा बिमा बिफाया दखान होफिनबाय आरो ना बेसेबां गोबाव जाखो नों फानना थानाया आंथ' बावगारनासो दंमोन बावगारना माने बेलेग खामानियावनो बिजिमोन बावगारनायाथ' बावगाराखै बेलेग खामानियाव बिजिमोन फैनो सानैनो बै समावनो आं फैगौमोन ओमफ्राय बेलेग खामानि मावबाय थानायनि थाखायनो फैनाय जायाखै ओमफ्राय बेसेबां गोबाव जाखो नों हामनाया नोङो 3 monthsआनो जाबाय खोमा आं हारसिं थाबायनो हानाया 3 months सिगाङाव गन लानानै थाबायोमोन ओमफ्राय दा नांला ना दे ओमफ्राय मेडिसिनाथ' जाबाय थायो दाबो मेडिसिन जोबनोसै ना 7 months जानोसै बे गुवाहाटिनिफ्रायनो हरफादोंमोन बे हरनायजोंनो होनबा सक्ति फैबाय ना बाब होनबा बिराद मोजां हजों पास लांनायावबो सेलेन होखानाङाखै आं फिट होननानै ना दे मोजां जाबाय ओमफ्राय बे नोंसा आबै मा खबर मोजां ना बेखौ नुलांगोना नुलाङाखैमोन आं फैबा नुवाखैमोन ना बहाबा थांदोंमोन ना बहाबा दंमोन ना नोंखौबोथ' नुवाखै आङो नोंखौ नुदों बा नै दे नै रैसुमै फंबाया थांसैलै नानि मोनाबायबो ना नों प्रेक्टिस खालामबाय था सानफ्रामबो फुङावबो नोंना दासिमबो माबाया बेलेन्सआ फैफिनाखै ना एकदमबारे स' बिनि थाखायनो प्रेक्टिस खालामफिनबाय था मोजां माबानानै आरो नैबे गारायनिया हामनायाथ' हामबाय होमबाबो एसे नोङो 2 बोसोरसोखौ होमबाबो बेखौ खस्थ' खालामफिनदों मिथिबाय जानाय लोंनायफोरखौ मिथिबाय नों माबायदि मोनखो बै समाव थाबायनो हाया दा थाबायनो मोनफिनबाय गोसोखौ सोरांगोन मोनगोन मोनाखै मोजां मोनदों ना दा स्कुलाव थांनो हासिगोन स्कुलाव एडमिसन लाबायना अल द बेस्ट दानि अल द बेस्ट थेंक इउ अके बाय गुड नाइट स' जों रैसुमै नानिजों माबाना बिसिनाव फैबाय ओमफ्राय बिराद मोजां गथ'आ दायो मा सिकागाव थांनो मोनफिनाखैना जोङो ओमफ्राय बेखौनो लकडाउनाबो नोगोद स्ट्रिक्टमोन ना सिगां ओमफ्राय बेयाव थांनो मोनासैमोन ओमफ्राय मा जागोनथाय थांनांगौमोन ओमफ्राय मा जादों प्रब्लेमा मानि प्रब्लेम जादों ना आबैयाबो दाखालिसो थांनानै फैखांबायना फार्स्टनायाव बेनाबो हामबाय ओमफ्राय आथिया हामाखै हामनाया माने लहाखौ दानो बख'आनो बिदिनो बहुत प्रब्लेम दं बिदिनो मारै होनखोथाय जायखिया आं बांद्राय मिथिजोबा बाबानाव सोंबासो मिथियो ओमफ्राय नों मा गुगोल पे बाहायो होमबा दा मानसिफ्रा बोरै डनेसनखौ हरफिनगोन नोंनि फन नाम्बारखौ बुंनानै लादो नोङो जेनेबा जुदि नोङो न'खरनि मानसिनि फन नाम्बारखौ रायजो राजाफ्रा माबानानै कल खालामनानै मदद खालामनानै नोंखौ दे बुंनानै 9101512199 मा होनदों दे बुंफिनलाय 9101512199 अके स' रायजो राजाफोर नैबे नानिहा ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय थांफिननो नांगौ होनदों खोमसि जाबाय दै लाइट गैया बेवहाय ओमफ्राय दा बेहा माने रांनि माखासे फाइनान्सियेल प्रब्लेम थांफिनबावनांगौमोन खेबसे थांफिनबावनांगौमोननो स' नोंथांमोना अननानै जुदि मदद खालामनो हायोब्ला बे नानिनाव कल खालामनानै मदद खालामहरबानो जाबाय दानि नाम्बार बुंनायाव दै आं बेसिकेलि बिराद गोजोननाय मोनबाय जे नोंखौ बेबायदि नुफिननानै मिथिबायना नङाबाथ' बै समाव लरग' थरग' थाबायनोबो हालामोन नोंथ' आसाखौनो गैलामोन खोमा ना थाबायनो हाफिनगोनखौ आरो आंना माने खरानो जेबो खामानि होलामोन माने रायलायनोबो रोंलामोन आं ओमफ्राय दासो एसे बांसिन लोगोफोरजोंबो एसे
रायलायोना आरो लोगोफ्राबो नोंजों दायो एसे लोगो जाफिनबाय बेना जाफिनबाय नङाबाथ' बै समावहाय मुगैसोमोन खोमा ना मुगैनो माने बिदिनो बांद्राय नायफैयामोन आरो बारा नायफैयामोन ओमफ्राय दा गियोमोननो। गियोमोन ना ओमफ्राय दा फैबायना न'आवहाय औ फैयो ओइ रुसुमै होननानै गाबज्रि फैयोना गाबज्रिफैया फैयो एकदमबारे नानिखौ दायो लोगोफ्रा ओइ रुसुमै होननानै गाबज्रिफैयोनो ओमफ्राय आरो बै समाव गियोमोन जाहैदों आरो ना नानि नोंनि नाम्बार होनायाव रायजो राजाफ्रा कल खालामथों ओमफ्राय खबर लाथों ओमफ्राय बिनि गेजेराव जि अनसुंथाइ हरो बेखौ नाजावना लाबानो जाबाय आं बेनोखि जि एसे मदद खालामना होनो हायो बेखौ मदद खालामना होबाय दा नोंखौ थाबायना मोनबाय बेनो मोनसे फिथाइ नङा होमबा आरो लोगोसे बिटिआरनि चिफखौ मा बुंनो सानो नोङो प्रमद बर' सारखौ थेंक इउ सार नोंनि थाखायनो आं दिनै बिदि गसंफिननो हानाय जाबाय आरो आं गेलेफिननो लुबैदों आं गेलेफिनगोन हायोबा मा हायोबा गेलेखानांगोन औ नों एसे प्रेक्टिस खालामबाय थादे नानि फुङावबो खालाम मिथिबाय बे फुङावबो खालाम ओमफ्राय गेजेराव बेलासियावबो जि दा जेरै प्रेक्टिस खालामदों बेखौ खालाम बाट बारा खालामथार माबा नाङा अभार खालामनाङा एसे लासै मोजाङै माबा कन्ट्रल खालामनानै ओमफ्राय जानाय लोंनायफोरखौ एसे मोजाङै माखौ जानो होदों माखौ जानो होआखै मिथिबाय ना स' बेबायदि खालामबानो जाबाय स' थेंक इउ जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारखौ आंबो खेबसेबाव नानिनि जानानै आरो पाब्लिकनि जानानै बिथांनि मददनि थाखायबो जाबाय आरो लोगोसे रायजो राजाफ्रा जायफोर अनसुंथाइ हरबाय बिसोरनिबो जाबाय नङा होमबा बिथांमोननि थाखायबो बै समाव बेसेबांसो डनेसन फैनायमोन नोंनियाव नों मिथिया ना अके दे जिखायानो जादोला नानिया मिथिया ओमफ्राय नानिनि बिमा बिफाया जों रायलांगोन खिन्थु दा दखान होदों दाथ' फुजानि समय नङा होमबा एकदमबारे स' नानि गुड नाइट दे खेबसेबाव बाय बाय अके ओमफ्राय नोंना नामा मा नाम मोनलायब्रा फैब्रा ओरैजाय फैलाय मा नाम दोहोनराम बिनानाव माबा बिब' बायदि एखे हांब्रा महरा ओमफ्राय बेसेबां क्लासाव फरायनाय 11आव ए दे होमबालाय बाय बाय